JSP Advice 65 चेनेलाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय। आं दिनै नि बे ब्लगाव ससियेल मिडियानि सायाव आरो ससियेल मिडियाखौ बाहायग्रा माखासे बर' सुबुं आरो माखासे इउट्यूब चेनेल आरो बायदि पेजफोराव खामानि मावग्रा बर'फोरनिसिम मोनसे आपिल खालामनोसो लुबैदों। जों मिथिगौ ससियेल मिडिया मोनसे वन ऑफ द मोस्ट पावरफुल मीडिया होननानै जोङो मोखां बिजाब एबा फेसबुकखौ जों मोनदांनो हायो आरो बे फेसबुक ससियेल मिडियानि जोहै जों बावहाय मोजां कन्टेन्ट लाबोनानै मोजां भिडिअ फोसावनानै रांफोरबो जेरैहाय इउट्यूबफ्राव भिडिअ आपलोड होनानै जों मनेटाइजेशन जानायनि उनाव मोजां जुदि नोंथांनि भिडिअफ्रा गनाय जायोब्ला जेरैहाय फैसा मोनो थिग बेबायदिनो फेसबुकआबो दा बे फेसबुकखौ नोंथाङा मोनसे मन्दिर बादि बाहायनो रोंनांगोन। मानोना बे फेसबुकआ गंसे मन्दिर, बे फेसबुकआ गंसे बिजिरसालि, बे फेसबुकआ मोनसे नखर, मोनसे कलेज इउनिभार्सिटि बायदि। बावहाय जाति धोरोम लायाबासिनो बयबो सुबुंनि मानसिफ्रानो गासै सेक्सननि मानसिफ्रानो गावनि रोंनाय गियान आखल आखु आरो टेलेन्टखौ दिन्थिनो हानाय मोनसे प्लेटफर्म। जाय प्लेटफर्मखौ बेस खालामनानैनो आथिखालनि बुहुमा सोनारदों होननानै बुंब्लाबो जोङो गोरोन्थि बुंनाय जाया। नाथाय खोब दुखुनांथावना खोथा, जोंनि बर'फ्रा बे ससियेल मिडियाखौ बांसिनै गुबुंले खालामनाय बादि आं नुनो मोनो। मानोना गोबां जाय खोथाफोरखौ बा जाय जाथायफोरखौ जोङो ससियेल मिडियायाव थामहिनबा इउट्यूब, टुइटार, इन्स्टाग्रामफ्राव फोसावनो नाङा, बेफोर खोथाखौ जोङो उइदाउट पारमिशन बा उइदाउट थिंकिं वेल मोजां सानाबासिनो बिथांमोना नै माबा मोनसे जाथाय मोनदों, माबा मोनसे भाइरेल जादों, लोगो लोगोनो आपलोड होयो। दा बेफोरबायदि आपलोड होनायनि जोहै सोरबा लाजिनानै फासिनांना थैयो, सोरबा आरो गावनि मान सन्मानखौ बेस खालामनो थाखाय सोरखौबा एटाक खालामो, सोरखौबा FIR होनो गोनां जायो। नोंगौ ससियेल मिडिया आरो बेफोर बिजोंफ्राव खामानि मावग्रा मानसिफ्रा खायसेया गोबां खैफोदजोंबो मोगा मोगि जानो गोनां जायो। जायनि जाहोनाव बे ससियेल मिडियाखौ जों जाबायदि खोब मोजां होननानै सानदों, बे ससियेल मिडियाया खोब गाज्रिबो। बे ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथाङा नोंथांनि समाज आरो दुलाराय बुहुमखौ सिलिंखारबो खालामनो हायो। दा बेखौ नोजोर होयोब्ला जों ससियेल मिडियाखौ मोनसे नखर हमनानै लायोब्ला, मोनसे संसार हमनानै लायोब्ला, बे ससियेल मिडियायाव थामहिनबा फेसबुकआव मोखां बिजाबाव नोंथांनि बिफा थायो, नोंथांनि बिबौ थायो, नोंथांनि बिबथै थायो, नोंथांनि बिनानाव थायो, नोंथांनि बिब' थायो आरो नोंथांनि फोरोंगिरि आरो बायदि बायदि सेक्सननि मानसिफ्रा बावहाय बिथा गायसननानै बा नखर दानानै दं। ओंखायनो फेसबुकआ नोंथांनि नखर आरो बे नखराव थानाय माखासे एकाउन्ट हल्डारफ्रा जाहैबाय फेसबुकनि फेमिलि मेम्बार। दा जों फेसबुकनि फेमिलि मेम्बारफ्रा बे फेसबुकखौ जों गोग्गो लाखिनांगौब्ला बा जोंनि बर' समाजखौ जों गोग्गो लाखिनो नांगौब्ला जों खोब सामोलै माखासे कन्टेन्टफोरखौ लाबोनांगोन आरो जाय कन्टेन्टखौ फोसावोब्ला जोंनि राव हारिमु सोदोमस्रिया बा जोंनि हारिनि दाथाया माबा मोनसे खहा जागोन नामा, बा जोङो मालाय जातिजों मुगैजागोन नामा, बेफोरबादि जाहैगोन नामा, बेखौ साननानै जों जाहाथे ससियेल मिडियाखौ गोथारै बाहायनो नाजायो बर'फ्रा। स्पेसियेलि आं बर' हिसाबै बर'नि खोथाखौ बुंदों। गुबुन जौगाखांनाय आङो हारिनि मेम्बार नङा आरो आं एफाबां मानि गियानिबो सुबुं नङा। थेवब्लाबो आंनि मोन्दांथिजों जा मोनदों बेखौ आङो रायजोफोरनिसिम आपिल खालामदों आरो गासै बर' इउटिउबारफोरजों लोगोसे माखासे पेज, माखासे चेनेलाव मावग्रा सुबुंफोरखौबो आं खावलायो। जाय खोथाफोरखौ फोसावोब्ला जोंनि माहारिया खहा जायो, जाय खोथाखौ फोसावोब्ला जोङो गुबुन हारिजों मुगै जायो, जाय खोथाफोरखौ जोङो फेसबुकआव लिरोब्ला फोसावोब्ला
जोंखौ गुबुन हारिया निन्दा खालामनो खाबु मोनो। बेफोरनिफ्राय जों गोजान जानांगोन आरो नंनायनि नङि जाथावै सावगारिफोरखौ शेयार खालामनानै जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरनि गोसोआव जाहाथे दुखु होआ आरो बेफोरखौ नुनानै जाहाथे जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावफ्रा बेफोरखौ लानानै रोंगो जाया। दा बेखौ नोजोर होनानै जोङो फेसबुकाव माखासे खोथाफोरखौ फोसावनांगोन आरो सोरबाया सोरखौबा गोसोथोना मोनैनि, सोरबाया सोरनिबा जाथाय सानायखौ सोरखौबा मानहानि खालामनो थाखाय फेसबुकाव शेयार खालामना होनो नागिरनाय आरो माखासे सेक्सननि सेंग्रा सिख्लाफ्रा गोसो थोलायनाय गावनि हौवा आरो हिन्जावनि देहायारि गोरोबनाय एबा बबेबा मोनसे पार्कआव बेरायनाय, माबा मोनसे गाज्रि थासारिजों सावगारि लानाय, बेफोरनिफ्राय गोजानाव था। मानोना मबाइलानो नोंथांनि सुथुर आरो मबाइलानो नोंथांनि आंगो। दा ओंखायनो आथिखालनि बे इनफरमेशन टेक्न'लजियाव नोंथाङा गंसे मबाइलजों जेरैहाय दैदेनजादों जाहाथे नोङो गंसे मबाइलजों अरायसम दैदेनजाया। मानोना मबाइलखौ जोंसो बाहायो आरो मबाइलखौ जों मोजां मथ' बाहायोब्ला जों मबाइलनि जोहैबो गोबां सोलोंथाइ लानो हायो। दा बे बिथिङाव जोंनि बर'फोरखौ दामि दामि बेसेन गोसानि मबाइल जों क्लास 5निफ्राय इभेन आथिखालाव मबाइलजों बखालिफोर बादि मबाइलजों बिमा बिफाफ्रा गथ'खौ बुरखायनायखौबो जों नुनो मोनदों। जायनि जाहोनाव बेफोरनि नुनो मोननाय गोहोआ खमायलांदों आरो माखासे गाज्रि सावगारिफ्रा बे मबाइलफ्राव गथ'आ मिन्थिनि जाहोनाव नायनानै गोबां बेफोरनि आखुफ्राबो गाज्रि जालांनायखौ जों नुनो मोनो। बुहुमाव बा बर'फोरनि गेजेराव जों गोबां सानथ्र'हायै कन्टेन्ट लाबोनानै जों फेसबुकाव, इन्स्टाग्रामाव, इउटुबाव, टुइटाराव खोथा लिरनो हायो बा फोसावनो हायो। गोबां कन्टेन्ट दं, नाथाय खायसे ओरैबायदि कन्टेन्ट लाबोयो जोंनि माखासे पेजआव, जोंनि माखासे चेनेलफ्राव, बेफोर कन्टेन्टनि जोहै जोंनि गथ'फ्रा बा जोंनि बड' फेमिलि मेम्बारफ्रा जेबो सोलोंथाइ लानो हाया आरो जाय कन्टेन्टनि जोहै माखासे गथ'फोरखौ गाज्रि खामानि मावनो थाखायसो थुलुंगा होनाय बादि जायो। जाहाथे बेफोर कन्टेन्टखौ गारनानै जों मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनानै जोंनि हारिखौ माबोरै गोजौ जांख्लायाव दैखांनो हायो आरो जोंनि हारिखौ माबोरै मास्टार रेस बिगोमा जाथि खालामनो हायो बा गासैबो बिथिङाव रोंखा राखा खालामनो हायो बायदि टपिकखौ बेस खालामनानै जों कन्टेन्ट लाबोनो हायो। नाथाय सोरबाया सोरखौबा माबा मोनसे मिनिथावना खालामनानै सोरखौबा लाजि फोनांनानै सावगारि फोसावनाय, माबा मोनसे खालामनानै सोरबाया पुलिस थानायाव FIR होजानाय बा सोरनिबा गाज्रि सावगारिखौ खावनानै बबेबा मोनसे सावगारिखौ फोसावनानै समाजाव दावराव दावसि खालामनाय, बेफोरो जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा। आथिखालनि ससाइटिया खोब जौगाबाय, थेवब्लाबो जों माखासे जोंनि आखल आखुफोरखौ जोङो फैसालिनि उनथिं दोननायनि गोनांथि दं। नाथाय माखासे ओरैबायदि आखु दं जाय आखुफोरखौ जों फैसालिनि सिगाङाव दिन्थिनो नाङा, जायखौ दिन्थियोब्ला जोंनि आखल आखु साननाय हनायखौ गुबुन मानसिफ्रा मिथियो। नंगौ, आथिखालाव गोबां सेंग्रा सिख्लाफ्रानो मोजां मोननायनि नामाव सोलेरारि सोमोन्दो जायो, बेखौ आथिखालाव बयबो मिथियो, लिभिं टुगेदार जायो। आरो माखासे इन्डियाननि ल'फ्रा माखासे खोथाफोरखौ लुज खालामना होबाय, जायनि जाहोनाव जोंनि माखासे गोग्लैसोनाय ट्राइबेल कमिउनिटिनि मानसिफ्रा बे आयेनखौ दहाय खालामनानैबो माखासेया खायसे मावथावै खामानिखौ मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा बेफोरखौ नोजोरथि बोनानै जाहाथे जोंनि ससियेल मिडिया बाहायग्रा सुबुंफ्रा ससियेल मिडियायाव आदा थायोलै, आब' थायोलै, आनै थायोलै, आबौ थायोलै बा आदा थायोलै बा फंबाय थायोलै, बिनानाव थायोलै होननानै जों बाहायोब्ला जोंनि बर'नि गेजेराव खोब मोनसे निस्थार हारि बा निस्थार साननाया जोनोम मोनगोन आरो बे बर'फ्रा मोनसे समाव ओरैबायदि दावगागोन, आथिखालाव जेसेबां दावगादों बेनिफ्राय आरो बांसिन दावगागोन। जोङो सोलोंथाइ बिथिङाव कन्टेन्ट लाबोनो हायो, मावनाय दांनाय एग्रिकालसारखौ बेस खालामना कन्टेन्ट लाबोनो हायो, बा ससियेल प्रब्लेमखौ लानानै जोङो कन्टेन्ट लाबोनो हायो, धोरोमखौ लानानै जों कन्टेन्ट खालामनो हायो, बा बायदिसिना सोलोंथाइखौ लानानै जोङो कन्टेन्ट लाबोनो हायो। कन्टेन्ट लाबोनो थाखाय गोबां दं, जेरैहाय जोंनि गेजेराव खोब मोजां कन्टेन्ट लाबोयो होननानै जों बुंनांगोन, बा ससाइटिनि
माखासे जेंनाफोरखौ लानानै आदा देरासा इस्लारिया सिम्पलैनो बिराद मोजां मोजां कन्टेन्ट लाबोयो होननानै बुंनांगोन। बिथाङा एफाबां मानि दामि दामि ड्रेस गाननानै बा बिराद एक्सपार्ट खिन्थिनानै बुङा, थेवब्लाबो बिथांनि जि बुंनायनि धौ आरो बिथांनि जि कन्टेन्टनि स्टाइल बेफोरनि गेजेरजों जों बर'फ्रा गोबां खोथाखौ जोङो दांग्रोमबानो मोननो हायो। दा बेफोरबायदि कन्टेन्ट लाबोनानैबो जों समाजनि माखासे जेंनाफोरखौ फोजोबनो हायो। जेरैहाय एलके प्रडाक्शननि चेनेलनि बिगोमाया जाबादि कन्टेन्ट लाबोयो, बेबादि कन्टेन्टनि जोहै जोंनि जाखांफुनाय माखासे लाइमोनफ्रा खोब मोजां मोजां टपिकनि सायाव गियान लानानै गावखौ जौगानो हानायनि कन्टेन्ट बिथाङा लाबोयो। आरो बिथांनि कन्टेन्टनि जोहै जों मोनबो कन्ट्रभार्सियेल कन्टेन्ट जों नुनो थाङा। दा बेफोरबादिनो राफोद कन्टेन्ट लाबोनांगोन। आरो बेबायदिनो बिथां एनिथिं एमजिआबो माखासे कन्टेन्टखौनो लाबोयो, फोरमायनाय बा बर' हारिनि बा प्रेजेन्ट फेसिं प्रब्लेमफोरखौ लानानैबो बिथाङा बुङो। नाथाय माखासे ओरैबायदि जोंनि गेजेराव इउटुबार लोगोफोर दङ, बिथांमोना खालि सेक्सुवेल रिलेशनशिप जानानै आरो सोरजोंबा माबा मोनसे जाथाय जानानै भाइरेल जानाय खोथाफोरखौल' लानानै सोरखौबा गोसो थोलायनाय खोथाफोरखौ सोरबा इउटुबारा सोरखौबा गोसो थोदों, सोरबा इउटुबारा सोरजोंबा सेक्सुवेल रिलेशनशिप जादों, बायदि बायदि कन्टेन्टखौ लाबोनानै जोंनि गेजेराव गोबां हिउज भिउआर मोननो थाखाय खायसे कन्टेन्टखौ लाबोनाय बायदि मोनो। नाथाय बेफोरबायदि कन्टेन्टनि जोहै जोङो समाजाव गोग्गो आबहावा बारायनो हाया आरो समाजाव बेनि जोहै माखासे दावराव दावसि जायो आरो नोंथांनि चेनेलाबो मोनसे समाव फ्लप जाहैनायनि आसा थायो। दा बेखौ नोजोर होयोब्ला आरो सासे जाखांफुनाय बर'नि थै आरो गोलोमदै नांनाय सासे दावहारु, लोगोसे आथिखालाव इउटुबार होननानै बुंनांगोन, बिथाङानो जाहैबाय अफ्रि दैमारि। बे अफ्रि दैमारि बिथाङाबो खोब मोजां मोजां कन्टेन्ट लाबोयो। बिदिनो बिथां अफ्रि दैमारियाबो गोबां बर' हारिनि माखासे जेंना दाङाबाजिफोरखौ लानानै, माखासे बड'नि पेस्ट प्रब्लेमखौ लानानै बिथाङा जोंनि समाजनि माखासे जेंनाफोरखौ लानानै बिथाङा इउटुबाव फोसावबाय दं। बेबादिनो जोंनो बड'लेण्ड नांगौ, बे चेनेलनि बिगुमायाबो बर' माहारिनि माखासे नंगुबै खोथाफोरखौ फोसावनानै होबाय दं आरो बिथांमोननि कन्टेन्टआ बरायथावना। मानोना बिथांमोननि कन्टेन्टनि गेजेरजों जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा बा जोंनि समाजनि माखासे मेलेमजिबि सुबुंफ्रा माखासे खोथाफोरखौ जों नागिरना मोनो होननानै बुंनांगोन। आरो निउस चेनेल हिसाबै जों बड'लेण्ड रादाबनि बिगोमा बिथां मैखोमखौनो बाख्नायनांगोन। मानोना गिबियावनो बिथाङा ससियेल मिडियायाव बर'फोरनि गेजेराव जांख्रिखांनाय लाबोदों। बेबादिनो आथिखालाव बड'लेण्ड बुब्लि, बड'लेण्ड रादाब बा बर' खौरां बा एसएम निउस, बड'लेण्ड टाइम्स, इंखं, गोबां आथिखालाव जोंनियाव निउस पर्टेल जाबाय। बे निउस पर्टेलनि गेजेरजोंबो जों माखासे बर'नि प्रब्लेमफोरखौ जोङो फोसावनो हादों। आरो गुबुन माहारिफ्रा आथिखालाव ससियेल मिडिया प्लेटफर्माव बर'फ्राबो दि गोरान नंला, आरो बर'फ्रादि बे ससियेल मिडिया थामहिनबा इउटुब, टुइटार, इन्स्टाग्राम बायदि बिजोंफ्राव बर'फ्रादि एक्सपार्ट जाबाय, बेखौ जों दिन्थिनो हाबाय। आथिखालाव आसामाव बर'फोरनि गेजेरावबो गोख्रों टिभि चेनेल गैयाब्लाबो बर'फोरनि गेजेराव आथिखालाव निउस पर्टेलनि जोहै बर'नि माखासे प्रब्लेमफोरखौ गुबुन माहारिनो दिन्थिनो हानाय जोंहाबो मोनसे गेदेर प्लेटफर्म मोनबाय होननानै जों बुंनांगोन। आथिखालाव इंखं, बड'लेण्ड रादाब, बड'लेण्ड खौरां, बड'लेण्ड बुब्लि बेफोरनि जोहै गोबां मानसिफ्रानो बर'फोरनि गेजेराव जानाय नेशनेल इन्टारनेशनेल निउसफोरखौ नायनो नाजायो। आरो बड' इन्फ'नि जि कन्टेन्ट आरो सिबिरानिनि जि कन्टेन्ट, बेफोर कन्टेन्टफोरनि स्टाइलखौ जों सोलोंना लानांगौनि गोनांथि दं। साफ्रोमबो मानसिनि निउस फरायनाय, साफ्रोमबो मानसिनि कन्टेन्ट लाबोनायफ्रा डिफारेन्सि थायो। ओंखायनो इंराजियाव मोनसे खोथाखौ जों मोनदाङो, एभरिबडी वान्ट टू बिकाम इनडिफारेन्स इन देयार लाइफ्स। थारमाने साफ्रोमबो मानसियानो जिउआव गुबुन गुबुन जानो लुगैयो।
जायनि जाहोनाव सोरबाया लेखा गोरोंसिन, सोरबाया मेलेमजिबिसिन, सोरबाया साबसिन होननाया जोंनि गेजेराव जोनोम जादों। इनडिफारेन्सि थानायनि जाहोनाव जोंनि समाजा जौगायो। ओंखायनो समाज जौगानाय बिथिङाव खौरां बिजोंनिफ्राय लानानै मोखां बिजाबसिम जा बिफाव दं बे बिफावखौ जाहाथे जों मोजां रोखोमै बाहायनो नाजायो। आं खावलायो माखासे जोंनि निउस पर्टेलनि बिगोमाफोरखौबो जाहाथे बांद्राय गाज्रि बा सोरबा सोरखौबा दोनखारलांनाय, सोरबा सोरजोंबा जिनाहारिनाय, सोरबा आरो माबा मोनसे रिलेशनशिपआव थानाय बेफोर निउसफोरखौ बेस खालामाबासिनो जोङो नेसनेल इन्टारनेसनेल निउसफोरखौ लाबोनानै मोजां मोजां कन्टेन्टखौ लाबोनानै फोसावो। आरो जाय कन्टेन्टफोरनि जै मोनसे रोंगोजानाय बादि नुयो। आथिखालाव बर'फोरनि गेजेराव बांसिनानो निउस पर्टेलफ्राव जोङो खालि सोरबाया सोरबा हिन्जावखौ दोनखारनाय, सोरबा सिख्लाया बांगालफोरजों दोनखारलांनाय बायदि बायदि खौरांफोरखौल' जों बांसिन गुरुत्व होनाय बायदि नुयो। दा बेफोरखौ जोङो ओरैबायदि सावरायनांगोन बा कन्टेन्ट लाबोनांगोन जाहाथे जोंनि बे बिब' बिनानावफ्रा मानि थाखाय सोरबा बांगाल जुंगाल बा गुबुन हारिजों दोनखारलांदों, बे दोनखारलांनायनि गुदियाव जोंनि माहारियाबो माबा मोनसे दाय दङ नामा, माबा मोनसे ससियेल प्रब्लेम दं नामा जोंनि गेजेराव। दा बेफोरखौ जोङो गोबां बिथिङाव खामानि मावनाय NGO आरो माखासे लिडिं ससियेल अर्गेनाइजेसनफ्रा साननांगोन। मानोना आथिखालाव बर' हिन्जावफोरनि जि थासारि बे खोब साननो लागा जाना दं। आं सानो बेफोरबायदि निउसखौ फोसावनायनि जोहै जोंनि समाजखौ राफोद खालामनो हानाय बायदि निउस लाबोनांगोन। आरो बै सिख्लाफोरखौ जोङो बुंनांगोन, नोङो एफाबां मानि बर' हौवा दङ बा जोंनि ट्राइबेल कमिउनिटिनि मानसि दं, बिसोरखौ मोजां मोनाबासिनो बांगाल जुंगाल बा गुबुन माहारिनि मानसिजों मानो थांफादों। बा जोंनि बर'आवबोथ' गोबां सेंग्रा दङ, गोबां सिख्ला दं। बर'जों बर' गोरोबनानै मोनसे माहारिखौ खोमथा खालामनायनि खामानि मावनायाव नोंथांमोनहाथ' बिफाव दं। एबा मा जाहोननि थाखाय नोंसोरो दा बर' हिन्जावफ्रा गुबुन माहारिनि सेंग्राफोरजों खारफालाङो, बेफोरनि सायाव जोंनि निउस चेनेलफ्रा बर'फोरनि गेजेराव इउनिभार्सिटि लेभेलाव साख्रि मावनाय, फोरोंगिरि मावनाय, हाई स्कुल, हायार सेकेन्डारि माखासे ससियेल प्लेटफर्मफ्राव खामानि मावनाय बर' हिन्जावफोर दङ। दा बेफोर प्रब्लेमखौ फेस खालामनानै आं सानो बड'लेण्ड रादाब, बड'लेण्ड बुब्लि, बर' खौरां बा बायदि बिजोङाव खामानि मावनाय माखासे सांबादिकफ्रा, माखासे सुजुगिरिफ्रा थांनानै बेफोर जेंनाखौ जों माबोरै समाधान खालामनो हायो। दा बेफोरखौबो जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जोङो ससियेल मिडियायाव थामहिनबा खौरां बिजोङाव जों बेफोरखौ फोसावनो नांगोन। अब्लासो बेफोर मोजां मोजां कन्टेन्टनि जोहै, बेफोर मोजां मोजां गेदेर गेदेर मानसिफोर मेलेमजिबिनि खोथाफोरनि जोहै जाहाथे जोंनि ससियेल प्रब्लेमफ्रा खम समनि गेजेरावनो समाधान जायो। आरो जोंनि बिब' बिनानावफ्रा जाहाथे गावनि राव हारिमु सोदोमस्रिखौ गोजोरै फोथांना लाखिनो नाजायो आरो समाजनि गेजेराव गोसोम दागो फोनाङा, बेफोरखौ बिथांमोना बुजिनो हागोन। आरो जाखांफुनाय लाइमोन गथ'फ्रा बेफोरखौ बा बेफोर खोथाफोरखौ चेनेलाव नायनानै खायसेया दबथाय जागोन आरो मोजां आखु दानायाव बिफाव होनाय जागोन होननानै आं सानो। मिजिंथियो फैगौ बुब्लियाव बेफोरबादिनो जोंनि जाखांफुनाय पेजनि बिगोमा आरो जाखांफुनाय निउस पर्टेलनि बिगोमाफ्रा बेफोरनि सायाव मोगा मोगि लानानै बर'नि नंगुबै थासारिखौ जोंनि बर'नि गेजेराव फोसावनो नाजायो। आरो जों खौरां बिजों आरो ससियेल मिडियाखौ जों थिग रोखोमै बाहायलांनो नाजायो। आरो जोंनि थासारिखौ जों माब्रै गोजोरै समाधान खालामनो हायो बेखौ बेस खालामनानै जोङो फेसबुक थामहिनबा मोखां बिजाबखौ बाहायनांगोन। आंनि कन्टेन्टआ मोखां बिजाबखौ लानानैमोन। दा मोखां बिजाबखौ जोङो मोनसे न'खर हिसाबै जों लानांगोन। मोनसे न'खराव जोङो बिबौ बिबथैनिफ्राय लानानै फिसाजोसिम गोबां सोमोन्दोनि सुबुं थायो। जाहाथे बे सोमोन्दोनि सुबुंफोरनि थानाय मोनसे न'खराव जाहाथे जों गाज्रि गाज्रि सावगारि, गाज्रि गाज्रि खोथा फोसावनानै जोंनि गेजेराव दावराव दावसि लाबोनो नाङा। जोङो बायदि कन्टेन्ट लाबोनानै नोंथांनि रोंनाय गियानखौ जों दिन्थिनो हागोन। दा आङो गोबां खोथाखौ आंनि CSP एडभाइस 365 चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो नाजाबाय बा फोरमायबाय। बेनि सायाव माबाफोर आं बुंफ्लाङै खोथा बुंदोंब्ला बर'नि सासे इउटुबार होनानै नोंथांमोना निमाहा होनांगोन। आरो नोंथांमोना बे कन्टेन्टनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंबा बा बे कन्टेन्टनि सायाव माबाफोर बुंनो गोनां दंब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि गाहायाव फैनानै नोंथांमोना नोंथांमोननि कमेन्टखौ होनो हागोन।
बे कमेन्टखौ लानानै आं उनाव नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो फोरमायनो नाजानाय जागोन। जोबथा बुब्लियाव जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान आरो जायफ्रा आंनि चेनेलखौ नायनानैल' दंबाय दं बिथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, बिथांमोनखौ अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनो थाखाय खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो बेफोर खोथाखौ मोनथिनो हानाय बादि बे भिडिअखौ नोंथांनि लोगो लोब्बा आरो बाहागि खुरमाफोरनो शेयार खालामनानै होगोन होननानै आं मिजिंथिबाय। नोंथांनि इयुन जिउआ गोजों जाथों, आनान गसाया नोंथांखौ अराय बोर सारस्रिबाय थादों, नोंथांनि साननाय मावनाय हास्थायनायफ्रा मोगथाङाव महर मोनथों। एसेनोसै, गोजोन्थों। जै बर' हारिनि।